बहाय थाङा नोंथांमोनालाय? साइफालियाव बेरायना फैदों। नोंथाङा इउटुबार नामा? औ, इउटुबार। खय बोसोर जाखो इउटुबार जानानै? बोसोरनैसो जाबाय। जों थांनो मोनसिगोन नामा सार? औ, थांनो मोनसिगोन दे। थाङामोन? जारखानिफ्राय फैदों आरो। जाखांना फैदों आरो ना ने ओमफ्राय? जारखानिफ्राय फैदों, बेबायदिनो गोबां सिख्लाफोरखौ नायफैदों आरो। सिख्ला नायफैदों आरो ना, ओइ सासेयाबो दं आरो ना ने। थो एसे आरो देखाय लाबोहैनोसै। देखायबायनोसै। नोंनि बागान बेसनि नोंनि थो थो। ओमफ्राय दा रायलालाय? राया मादि मोनदों बस नायलाय? मोजां नुदों रा। मोजां मोनदों दा, थो थो। वाइट एंगोल होरा। होखादों रा। वाइट एंगोल जायाखैलै। जादों रा। जायाखैलै फाग्ला। दोनथ'नोसै। दे बिदिब्ला नोंबो।